रायजोफोरखौ नेगासिनो दं होनलाय खुलुमबाय सिगाङावनो बयनिसिमबो मोनाबिलिनि गाहाम हामलायनायखौ बयनिसिमबो जासिहरनाय जाबाय आरोना गासिबो नोंथांमोनखौ आंनि फेसबुक लाइभआव फैनायनि थाखाय जोबोद साबायखर दिनै आङो नोंथांमोननि सिगाङाव मोनसे लाइभ मोसानानै दिन्थिनो नागिरदों स' बिनि थाखायनो आङो दा नै एकदम पुरा फुल रेडि जाखाबाय आरोना दसे उनाव स्टार्ट जासिगोन र' स' आङो दसे थानानै स्टार्ट खालामनोसै सिगाङावनो आङो आंनि गासिबो गुरुफोरनिसिम मा होनो आरज गाबग्रोनो होननानै सानो गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णु गुरुर्देवो महेश्वर गुरुर्साक्षात् परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः आं बर' मेथाइखौनो मोसागोन दिनै किन्तु बेयावहाय एसे किसुमान माने अभिनय खालामलांगोन आरोना आङो मोसानायनि गेजेरजोंनो ओमफ्राय मोनसे मोननै स्टेपफ्रा जानांगौ माखासेफोरखौ आङो एसे एनै क्लासिकेल एसे सोदेरगोन आरोना माबायदि जागोन बेखौथ' आं मिथिथ'ला आं नाजागोन जेसेबां हायो एसेबांखौ नोंसिनि सिगाङाव जाहाथे आं मोजाङै पारफर्म खालामनानै दिन्थिनो हायो मेथाइया जादों गंगोना रिंनायजों सिफुंनि देंखोजों आब' सुलेखानि मेथाइखौ लानाय जादों आङो बेयावहाय स' दानिया नोंथांमोनखौ गासिखौबो नायलांनो थाखाय गुरै खावलायनाय थाबाय थेंक इउ बेयाव लाइट मोनसे दंमोन खोमा लिरनो एक्चुअली बे आंनि एसे माने आंनि डान्स क्लास रुम आरोना आं बेयावनो खालामनाय जागोन
So thank you गासैनिसिमबो बुजिनाखै मोनाखै माब्रैहाय जे नोंसोरखौ बयखौबो थैंक यू बुंनांगौ जे आंनि लाइफ परफॉर्म खालामनायखौ नायनो फैनायनि थाखाय एकदम हाजासे गोरबोनिफ्राय थैंक यू बावहरनाय थादों आरोना आं मोनसे पेट्रियटिक मेथाइबो आं मोसानो होननानै सानदोंमोन बेखौ दा खिन्थु रायजोफ्रा माबायदि मोनगोन आं बेखौ मिन्थिथ'आ स' बेनिखायनो नोंसिनि सिगाङाव रिक्वेस्ट खालामनाय जायो जे बे मेथाइखौ मोसानांगौ ना मोसानाङा नोंथांमोना जुदि रिप्लाइ हरोबा आं मोजां मोनगोन बर'नि मोनसे मेथाइ बिराद फेमास मेथाइ आरोना बेखौ आं गोदोनिफ्रायनो माने उन्दैयाव आं एसे बे मेथाइखौ बाबानि माने गोजाम केसेटफोर दंमोन नालाय ना जोंहानियाव स' बे मेथाइफोरखौ आङो खोनासंबाय थायोमोन बिराद मोजां मेथाइफोरा मेथाइआ ओरैबायदि माने गोसोआवबो नांथाव आरोना स' नोंथांमोना गासिबो जुदि बुंहरोबा खोन्थाहरोबा मोजां मोनगौमोन आरोना धोनि सरकार ब्रह्म रायजोफोर पेट्रियटिक मेथाइखौ मोसानांगौ ना मोसानाङा बेखौ खनसेल' बयबो रिप्लाइ खालामहर रिप्लाइ गैथ'आ माथो दासिमबो रावनिबो जुदि मोसानांगौबा मोसागोन आङो मोसाजायोब्ला आरोना अके रिजेन बसुमतारी थैंक यू पूर्व नै जोहोलाव होननाय मेथाइखौ डाउनलड खालामनो इउटुबनि दसे नेटवर्क ना दसे नेटवर्क रायजोफोर एक मिनिट ना बेखौ एक्चुअली डाउनलोड खालामनानै दोननाय जायाखैमोन आङो बे मेथाइखौ स' देस नेट नांबाय आरोना रेखा दैमारि मोसाबावगोन आङो दोंसे बास दसेल' थाथ' मेथाइखौ डाउनलड खालामबाय दङ एक्चुअली आं बेखौ माने मोसानाय जागोन ना जाया बिदि साननानै आङो डाउनलड खालामनानै दोननाय जायाखैमोन जास्ट माने बयनिसिमबो माने जेनेबा रिक्वेस्टमोन आरोना जे बयबो जुदि मोसानो थाखाय थिनोबा होमबानि आं मोसागोन बिदि होननानै आङो जाबाय ना जाबायानो आरोना डाउनलड माबायदि जागोन आं बेखौ मिन्थिला जास्ट आं कसिस खालामगोन आं नाजागोन आरोना माबायदि आङो प्रेजेन्ट खालामनो हायो बियो माने बिराद गोसोआव नांथाव आरोना बे मेथाइआ स' आं बेखौ उन्दैनिफ्रायनो बिराद मोजां मोनो आङो माने रि खालाम
स' जोब्बाय मेथाइआ माबायदि जादों बेखौ नोंथांमोनासो खोन्थाहरनो हासिगोन बस आंनि नाजानायखौ आं दिन्थिबाय दिनै आं मायाव माबोरै मा गोरोन्थि जादों बेखौ आङो मिथिस्लाबासै बेयाव आं मोनसे खोन्थानो सानो जेरैहाय सिगांनि मेथाइआवबो आं माबायदि मोसादोंमोन बे मोसानायाव माखासे आं मुद्राफोर बाहायदोंमोन आरोना एसे गोजान बेफोरो जाहैबाय माने बिफां दिन्थिनाय आरोना ओमफ्राय बेयो दाउमोन आरोना माने दाउफोरखौ दिन्थिनो थाखाय जों बिदि दिन्थियो ओमफ्रायो बेयावनो मोनसे बेयो बेरे बेफोरबायदि मोनसे फिसा फिसा आङो बेयावहाय माने एड खालामलांदों ओमफ्राय दानि मोसानायावहाय जायनाखि सुथुर बिदिबाथाय आं बेयाव माने सुथुरखौ खिन्थादों आरोना हनै सुथुरा गाख्रेबबोगौ नै जोहोलाव नों देरहासार जा देरहासारबाथ' अलरेडि मा होनो मोनसे प्राउड ना गोग्गानाय देरहासार जा दावहारुखौ आङो बिदि दिन्थिदों ओमफ्रायो बिदिनो ओमफ्रायो बेयावहाय बियो माने गोथै सहआव आङो दिन्थिदोंमोन आरोना माखासे सिनाय मोनासै सोरनि फिसा सोरनि बिमा बिफा बेयावहाय बिमाफोरखौ बिदि दिन्थियो आरोना जोङो जोनोमगिरि बिमा जायफोरखौ जों बिदि दिन्थियो फिसा होनबाथाय बेयावहाय बेफोरबायदि माने सिनाय हायासै बिमा फिसा सोरमोन ना बेफोरखौथ' बुजिखादों नङा होमबा जानाय लोंनाय आंखाल जाबाय थानांबाय हाग्रा बंग्रा जास्ट मोनसे फिसा जायफोरखौ माने जेनेबा एसे जानांगौ बुजिनायाव गोब्राब जादों स' बेखौ आङो खिन्थानाय जादों माबायदि जाखो आंनि पारफरमेन्सआ नोंसोरो कमेन्ट्स खालामनानै बुंहरनो हागोन बा बेयाव माबा मोनसे जेनेबा सुद्रायनांगौबा बा माबा मोनसे जेनेबा बेखौ कारेक्सनफोर खालामनांगौबा नोंसोर बेखौबो खिन्थानो हागोन होमबानिया आरोबाव नेक्स्ट टाइमाव जाहाथे आं बेखौ चेन्ज खालामनानै बेखौ आङो सुद्रायनानै जे नोंसिनि सिगाङाव मोजाङै आरो खिन्थाबावनो हायो स' आंनि फेस लाइभआव नुजाथिफैनाय थाखाय बयखौबो गासिखौबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय आरोबाव खनसेबाव बयनिसिमबो खुलुमनायखौ जासिहरबाय स' बयनिसिमबो गोजोन हरखौ हामलायनानै आङो एसेखिनियावनो दोनथ'नाय जाबाय गोजोन्थों